खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि नोंथाङा एलपिजि गेस बुकिं खालामखांनायनि उनाव थि समाव मोनाखै नामा जुदि मोनाखै अब्ला बे खौराङा नोंथांनि थाखाय नोंथांमोना दुखु खालामनांगौनि गोनांथि गैया बे समाव अजद होनो थाखाय फन नाम्बार फोसावदों बे फन नाम्बारनि गेजेरजों नोंथांमोना गाव गावनि जेंनाखौ फोरमायना लानो हागोन आरो लोगो लोगोनो बे समाव राहा लानाय जागोन जायनि थाखाय गासै सुबिदानि थाखाय मोनसे हेल्पलाइन नम्बर फोसावना होदों बिनिखायनो जुदि नोंथांमोना जावले जावले एलपिजि गेस बुकिं खालामखांनायनि उनावबो थि समाव मोननो हायाखै अब्ला सिन्था खालामनांगौनि गोनांथि गैया मोनसे फन कलनि गेजेरजोंनो राहा लानाय जागोन नंगौ बे समाव लानानै फैदों एलपिजि गेस सिलिन्डारनि सायाव खौरां नोंथाङा ओंखाम संग्रा एलपिजि गेस सिलिन्डार मोनाखै नामा जुदि मोनाखै अब्ला अजद होनो थाखाय मबाइल नाम्बार होनाय जादों जुदि नोंथांमोना एलपिजि गेस सिलिन्डारखौ थि समाव मोनाब्ला अजद हो बे समाव अजद होनो थाखाय फन नम्बर फोसावदों बे नम्बरानो जाबाय 8638890973 सिलिन्डारखौ एजेन्सिनि अनगायै बायजोआव फाननायखौ होबथानो थाखाय बरपेटा जिल्ला खुंथायनि जुनिया राहा बरपेटा जिल्ला कमिशनारआ थाबैनो बिथोन होदों रावबो सुबुं एबा एजेन्सिया बायजोआव सिलिन्डार फाननो मोननाय नङा जुदि नोंथाङा नेम सिफायो अब्ला नोंथाङा जुरिमाना होनांगोन गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साहा थानाय बालागाव सेनान सेनियर सेकेन्डारि स्कुलाव 2026-27 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय बे फरायसालियाव हायार सेकेन्डारि थाखोआव आर्टस कमार्स आरो साइन्स स्ट्रिमाव इंराजि मिडियामजों गोदानै मुं थिसननो हागोन साइन्स स्ट्रिमाव गुबुन गुबुन आयदानि थाखाय गोनांथि बायदियै केमिस्ट्रि फिजिक्स आरो बाय'ल'जि लेबनि खाबु दं गोजौआव मख'नाय गुबुन गुबुन आयदाफोरनि थाखाय गोजौ सोलोंथाइ गोनां थोजासे रोंगौसा फोरोंगिरिफोर दं बे फरायसालियाव फरायफारि आयदानि अनगायैबो फरायसाफोरनि रोंगौसा जौगाथायखौ नोजोर लाखिनानै स्पर्ट्स फेसिलिटिज बायदियै इनडोर आरो आउटडोर गेम्स गेलेनो खाबु होनाय जायो लाइब्रेरी फेसिलिटिज वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड क्लासरुम एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनिबो खाबु होनाय जायो गुन गोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो हौवा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो खाबु दं जेराव साबसिन सुबिदा होनाय जायो जायफोर फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो दं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेनान्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन गोबाङै मिथिबावनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 6003912549 आरो 6003786924 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन